फैगौ बीटीसी बिसायख'थियाव इउपिपिएल दोलोआ गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय मोनबा बियाबावबो देरहाजोबगोन। बे बाथ्राखौ बुंदों गसाइगावनि एमएलए जिरन बसुमतारिया। बावैसो बीपीएफ दोलोखौ नागारनानै इउपिपिएल दोलोआव जयनिं जानाय सोद्रोमाफोरखौ दिनै गसाइगाव जिल्ला इउपिपिएल दोलोआ बरायनानै लादों। थांनाय साननै सिगाङाव सराइबिल ब्लक बीपीएफ दोलोनि गासै सा9 गोख्रों मावथिफोरा बीपीएफ दोलोखौ नागारनानै प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल दोलोआव प्रमद बर'नियाव थांनानै जयनिं जाहैदोंमोन। बे जयनिं जाहैनाय सोद्रोमाफोरखौनो दिनै गसाइगाव जिल्ला इउपिपिएल दोलोनि मावखुलियाव बरायनानै लायो। बरायनाय हाबाफारियाव गसाइगाव विधानसभा बियाबनि एमएलए जिरन बसुमतारि, गसाइगाव जिल्ला इउपिपिएल दोलोनि लोगो आफादगिरि लख'थ नार्जारि, गाहाय नेतारि डक्टर रामथानु ब्रह्म बिथांमोनहा बाहागो लायो। बीपीएफ दोलोआव लासै लासैनो जोबस्रांनायनि लामायाव थांगासिनो आरो फैगौ बीटीसी बिसायख'थियाव गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय गासै मोनबा बियाबावबो इउपिपिएल दोलोआ देरहासार जानो हागोना दिनैनि दिनावनो रोखा जानानै दंखासै होननानै बे हाबाफारिनि गेजेरजों एमएलए बिथाङा बेबायदि बुंथियो। दिनै जोङो बे गसाइगाव थानाय इउपिपिएल जिल्ला मावख'आव मोनसे बरायनाय हाबाफारि लादों। बे बरायनाय हाबाफारियानो जाहैबाय बीपीएफ दोलोनिफ्राय गसाइगाव जिल्ला बीपीएफनि दैदेनगिरिफोर बिबानगिरिफोर दाखालिसो जोंनि मानगोनां बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथांनियाव थांनानै बिथांमोनहा सेन्ट्रेलाव जन लाहैदों आरो दा जोङो जायगानि एबा डिस्ट्रिक्टनि ब्लकनि जानानै बिथांमोना जोंनिनो बे बियाबनिखाय जोङो गोसो गुदुङै बिथांमोनखौ बरायनानै लादों। मानो होननानै बुङोब्ला बिथांमोना इउपिपिएल दोलोनि नीति आदर्शखौ मोजां मोननानै आरो बे दलावनो बिथांमोना खामानि मावनो होननानै फैदों। दा बेनिखायनो जोङो गोसो गोथारैनो बिथांमोनखौ बरायदों आरो लोगोसेयै बिथांमोनजों जेसेबांनाखि माखासे सापर्टारफोर दङ बिथांमोना फैजोबनो थाखाय थियारि जानानै दङ आरो नैबे जे बिथांमोननि जयनिं जानाय बेजोंहाय मोनसे जे इंगित जों मोननो हाबाय जे थारैनो सराइबिल बियाबावबो दा 2 तारिखआव बीपीएफ दोलोआ जे सिखारफिननो हागोन बिनि जे इंगितखौ जों नुवाखै। मानो होननानै बुङोबा बिथांमोननि गासिबो दैदेनगिरि आरो जाय सापर्टारफोर दंमोन बिथांमोनानो फ्राय फैजोबखाबाय। दा बेनिखायनो जोंहा मोनसे बोलो जाबावबाय। जों ओरैनोबाबो सरकार दोलो हिसाबै जों स्ट्रंखा, थेवबाबो बिथांमोननि लोगो लानायाव जों मोनसे स्टेप आरो आवगायबावनो हाबाय। फैबाय थानाय समनि जे बिसायख'थि बे बिसायख'थियाव जोङो गोरलैयैनो गसाइगाव साब डिभिजनाव थानाय मोनबा जे बियाब दङ श्रीरामपुर, जमदुवार, सराइबिल, कुसुगाव आरो गुमा, बे मोनबा बियाबाव जोङो मोजाङैनो देरहानो हासिगोन। आरो दा बीपीएफनि माखासे दैदेनगिरिफ्रा जोङो नुदों मेल मिटिंफ्राव बिथांमोनहा माने माखासे अहंकार बाथ्राखौ बुंनायखौ जों नुनो मोन्दों। नाथाय दिनैनि परिबेस आरो दिनैनि बे समा बिथांमोना जेरैबायदि बाथ्रा बुंदों बे बाथ्रा बुंनायजों दिनै बिथांमोना रायजोफोरखौ कनभिन्स खालामनो हाया। मानोना रायजो राजा बिथांमोननो 17 बोसोर सम होदोंमोन बे ओनसोलनि थाखाय खामानि मावनो, नाथाय बिथांमोना जेरैबायदि मावनांगौमोन बै समाव मावनो हादिया। आरो दिनै जोङो इउपिपिएल दोलोनि जे सरकार मानगोनां प्रमद बर' बिथां दैदेननाय जे सरकार, बे सरकारा नैबे 4 बोसोरनि गेजेरावनो जों जेखिनि खाबु मोनदों जों मोजांथारै रायजोफोरनो मावनानै होनो हादों आरो ओनसोलाव गोजोन खौसेथि आरो जौगानायखौ लाबोनो हादों। क'क्राझार सहरनि गथ'सा लाइमोनफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। क'क्राझाराव गिबि खेबनि थाखाय गोदानै बेखेवदों इउनिभार्सेल गेम जन मुंनि मोनसे डिजिटेल गेलेमु सेन्टार। क'क्राझार सहरनि ग्रीन फिल्डनि साखाथि इट्स भबानिपुर जेडी रडनि लामा सेराव गोदानै बेखेवबाय इउनिभार्सेल गेम जन। गोसो गुदुं गथ' एबा लाइमोनफोरा बे गेम जनाव फैनानै रंजानाय लाफैनो हागोन। गोदानै बेखेवनाय बे इउनिभार्सेल गेम जनाव गुबुन गुबुन रोखोमनि गेमफोर जेरै हर्स राइडिं, क्ल', मेशिन, भार्चुएल रियेलिटी, हेमार, एयार हकी, पाइरेट्स, फ्रग, माग, शूटार, बाइक रेसिं, कार रेसिं, बास्केटबल, पान्सिं बायदि बायदि गेलेमुनि रंजानाय लाफैनो हागोन।
बेनिखायनो गाव गावनि गथ'फोरखौ गोदानै बेखेवनाय बे इउनिभार्सेल गेम जोनाव दान्दिसे सम लाबोनानै गुबुन गुबुन रोखोमनि गेलेनायनि खाबुखौ बाङायल' फिस होनानै रंजानाय लाहोनो हागोन।